खुलुमबाय आंनि चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम। बे समाव आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि सेराव। खौसेथियानो बोलो, खौसेथि गैयाब्ला मोनसे हारिया माब्लाबाबो जौगानो हानाय नङा, माब्लाबाबो गोजौ फारसे थांनो हानाय नङा। दिनैनि समाव बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा खौसेथि गैया एबा गोरोबलायनाय गैया। दिनैनि समाव बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा खौसेथि एबा गोरोबलायनानै मोनसे थांखिजों आगान सुरोब्ला बर' हारिनि बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ उदां खालामनो हासिगौमोन। बे समाव बर' रायजोनि रायजाफोरा रन्जन दैमारिखौ नेनानै दं, माब्ला जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन, माब्ला जोबथेसालिनिफ्राय फैनानै बर' हारिनि समस्या एबा जेंनाफोरखौ बोस्रांगोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारिया दासिमबो उदां जायाखै। बर' रायजो राजाफोरा गोबां सोंथि खालामो बर'नि दैदेनगिरिफोरखौ, बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालाममारनो गोसो गैलिया नामा? नंगौ, बर' हारिनि दैदेनगिरिफोरा खौसेथि एबा गोरोबलायनानै खामानि मावब्ला रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन। नोंथांमोना नैबे सावगारिखौ नुनानै बुजिनो हागौ, नैबे सावगारिया बर' बिमानि सावगारि। बर' बिमानि मेगनाव दासिमबो दुखुनि मोदै। नाथाय बैफोरबायदि सुबुङा बुजिनाय नङा दे नैबे सावगारिखौ नुनानै, आरो बुजिनोबो नाजानाय नङा। गावनि नांगौ समाव गोदै गोदै बुंग्रा सुबुंफोरा नैबे सावगारिखौ नुनानै बुजिनाय नङा। जायफोर सुबुङा बिखानि थैखौ दै खालामनानै खस्थ' खालामनानै खामानि मावनानै जायो, बैफोरबायदिया सुबुङा बुजिगोन नैबे सावगारिखौ। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। माबाफोर गोरोन्थि।